जे गोदोनिफ्रायनो आबै आबौनि आमोलनिफ्रायनो बर'आ ट्राइबेल हिसाबै बेबादि रिजार्भ ओनसोलाव मैहुर खालामनानै जानो हादान सिफायना जानो मोजां मोनग्रा बर' जाथि बेनिखायनो जोंहा मोनथाय दङखाय जोङो बे रिजार्भआव हाबदों आरो जिहेतु बड'लेण्ड बिटिआरनि हा बेयावहाय जोंहा मोनथाय दङ आरो जोङो बुबाबो सौबाबो जोङो जेरावबो थाङा जोंनि गथ' गथायखौ लानानै जों बेयावनो थागोन खिन्थायाखै माला खिन्थाफेरा नै एबारसो नटिस một con trai đi lấy nuôi con khang khi này cái số này à आगोलनिफ्राय मिथियाखै बादि संगोन होननानै जाबाय न' बांफोरखौ दिनै फरेस्टनिफ्राय फैनानै जोंनि न'फोरखौ सिफायलांबाय आरो जोंनि खुलुमग्रा न' गिर्जाखौबो सिफायबाय जोङो थांनानै बबेयाव थाहैनो जोंनि जिहेतु बड'लेण्ड बिटिआरनि हा बेयावहाय जोंहा मोनथाय दङ आरो जोङो बुबाबो सौबाबो जोङो जेरावबो थाङा जोंनि गथ' गथायखौ लानानै जों बेयावनो थागोन जोंखौ जियानो खामा मानो जोङो 2016निफ्राय जोङो न'फोर लुनानै थानो हायाखैमोन इदिनो फिसा फिसा बादा लुनानै दङमोन दायो जोङो जि एसे हाजिरा खामला मावनानै जों तिलपारफोर खानानै थाबाय बेखौ दिनै फरेस्टफोरा फैनानै जोंनि न'फोरखौ संहार खालामदो आरो बिजों लोगोसे जोंनि खुलुमग्रा न'फोरखौबो सिफायदो जों बेयावहाय गोबां दुखु मोनदो आरो जोंनियाव सिन्था बेबायदि दुखुआ फैदो नोंसोर गासै बेसेबां रायजोफोर दं जोंनि बे एरियाखिनिया जोंनिया 7टा गामि दङ आरो बिथिं गोबोरखिथि दङ आरो बिथिं दैलामथि दङ जोंनि गामिया बेखिनियानो जों गिर्जा न' गंथामखौ जोङो मादा खालायदोंमोन जोंनियाव बेप्टिस्ट लुथार काथलिक दङ इसोर मानियाखै गावसोरनि आयेनखौ गोरा खालामनानै बिसोरो बेबायदि सिफायनानै थांबाय बेवहाय अयनाय जादों बिसोरनि सिफायनाया बेवहाय जोंखौ अननानै जोंखौ नायनांगौ बिनि उनावनो जोंनो न' होफिननांगौ जोङो मासबाद जिंगाबिलनिफ्राय आङो नोंसिनोथ' खोन्थाखादोंमोन न' सिफायगोन होननानै न' सिफायगोन होननानै खिथादों होमबाबो जों बबेयाव थानानै थांनो जों थांनो हाया जों बेयावनो थानानै जों थागोन काथलिक जिराय बियो आरो जोंनि बेप्टिस्ट आरो लुथार दंबावो गथ' गथाय 3 दङ आंहा सासे फिसाला 2 फिसाजो आं बेबायदि गैयिनि थाखायनो बेबायदि माबायाव राजस्थानाव बे मावरिया स्कुलाव आं दोनहैयो सासेखौ 9 मोनबाय दायो क्लास 9 न'खराव हा हु दंना गैया न'खराव सिगां जोंहा हा हु दङमोन ओमफ्राय जिंगाबिलावहाय दै होखाजोबनानै जों रिलिफ जानानै ओमफ्राय दायो फैबाय मिसा होनदोंबा नोंसोर नाय जिंगाबिल मासबाद फाग्ला दैया होखारदो जोंखौ दाबो रिलिफआवनो दङ खायसेफोरा जोंखौहाय बेबादि गोदाव सोराव खालामबाय जोंनो बे हाखौ नांगौ जोङो जोंनि बिटिआरनि प्रमद बर' बिथां सारनियाव जोङो खावलायहरो जोङो बिनिफ्राय माब्लाबाबो ओंखारलांनाय नङा जोंनि जिउखौ जोङो दान होगोन सरकारनि मानसिया जोंखौ गावथारलाङो ना बुथारलाङो सिथारलांब्लाबो जों बे हानिफ्राय माब्लाबो ओंखारलांनाय नङा आरो दिनै जोंखौ इभेकसन खालामदोंबा बै गुबुन जाथिफोरखौबो खालामनांगोन बिसोरखौ खालामाबा जोंनो माबा मोनसे खालामहैनाय जागोन बिनि थाखाय जों एक्सन लागोन जुदि जोंखौल' इभेकसन खालामनानै
बे सावथालफोरखौ खालामाबा जों माब्लाबाबो जिरायनानै थानाय नङा आरो बे हानिफ्राय जों मालाबाबो ओंखारनाय नङा आरो जोंनो बे हाखौ नांगौ जों बबे जायगायाव थांनानै संसार जाहैनो जोंहा फिसा फिसौ दं बिसोरखौ फोरोंलांनाय फेदेरलांनायनि जोंहा माबा मोनसे मिजिं थांखि दं मावनानै दांनानै जानायजों दिनै जोंनि हाफ्रा दैफोरजों खुरखानानै दिनै जोंनि हाया सिलिंखार जाबाय जोङो दिनै अन्थाइफोर खनबायबायनानै जानांबाय समनि गेजेराव बन फाननानै जानांबाय जों दुखुथिया बर' फिसाफोर बर'आ दिनैहाय मोनथाय दङ जे गोदोनिफ्रायनो आबै आबौनि आमोलनिफ्रायनो बर'आ ट्राइबेल हिसाबै बेबादि रिजार्भ ओनसोलाव मैहुर खालामनानै जानो हादान सिफायनानै जानो मोजां मोनग्रा बर' जाथि बेनिखायनो जोंहा मोनथाय दङखाय जोङो बे रिजार्भआव हाबदों आरो बे रिजार्भखौ जों दखल खालामदों आरो बिनिफ्राय जों ओंखारनो होननानै जों फैयाखै बेयावनि बर' फिसाफ्रा जोङो बेवहाय फैनाया 2016 मायथाइयाव जोङो फैदों जों गोरिब दुखियानि थाखाय जोङो न' बां मोजां लुनो हायाखै जों सम्पति खामायनो हायाखै मानोना जोंनि बिसायफ्रा खामला मावनानै जाहैयो समाव जोङो खामला मोनोबा जों उदालगुरिनि बे खाथिनि गामियावबो जों बेसरफोर फुहैयो समाव माइ गायनानै जों बेबायदि जायो समाव साम' खांख्राइ खननानै जोङो गोजान दैयाव थांनानै बेफोरबायदि फाननानै जानानै जों जिउ खांनाय जोङो बर' हारिफोर जोंहा बर' हारिया माखासे जोंनि गेदेर गोलाव गोजौ थाखोनि बर' हारिया दिनै जोंखौ सिनायाखै जोङो जेबो सुबिदा मोनाखै बिनिखाय जों दिनै बे जायगायाव जोंनि गामियाव 2 नं खालबारियाव जोंहा ओरैनो 50टा न'खर जोंहा दङ दिनैहाय सिफायजोब्बाय जोंनि ओमफ्राय जोंनि चार्चफ्रा बेबादि दङ काथलिक मोनसे दङ लुथार मोनसे दं NLC मोनसे दं मोनथाम चार्चजों जोङो बेवहाय गामि दरसे 50टानिबो एबाब गहर जोंहा दङ गिर्जा न'खौ सिफायबा जों जोबोद दुखु मोनदों बेखौ जोङो धोरोमनि बिद्रुथि लांबाय नामा होननानै जोङो सानदों आरो जोङो बुङो धोरोमनि बेबादि धोरोमसालिखौ सिफायनो मोनामोन जोंनि न'खौ सिफायब्लाबो बिसोरो बेबादि खालामनो मोनामोन जों गोबां दुखु मोनदों बिनिखायनो जोङो बे हानिफ्राय ओंखारलाङा जों चेलेन्ज खालामगोन आंनि बुंनांगौआ एसेनोसै आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आंनि गामिया माजुलि सेसाफानि दैजों लांजानाय आङो फिसाफ्रा आंनिया 3 दङ फिसा हिन्जाव सासे फिसा हौवा 2 बिसोरो माने आंनिया सासेया गिदिरसिना हाबा जाबाय गथ' दं दा बिथांमोननो आंनि फिसाफोरनो होलांनो थाखाय हा फेरलेबसे हा गैया बेनिखायनो आङो बे रिजार्भ ओनसोलखौ दखल खालामदों बिनिफ्राय जों माब्लाबो ओंखारलाङा हायोबा दिनैनो गावथारलाङो ना बुथारलाङो बे नोंसिनि इस्सा जोङो बेखौनो राइट लादों